नों खालामग्रो दे आं उनफोरनि भिडिअआव थासिगोन नों खालामग्रो दे आं नोंखौ नायनो नों माबायदि खालामो दे होमबालाय हाय लोगोफोर आंनि बे जालु जाला बेरायलु बेरायला जोमै इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायहरबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला थुदो लोगोफोर आं माने तामिलनाडु जायगायाव दंफैयो आरोना नोंथांमोनाथ' गोबाङानो तामिलनाडु जायगा नुवाखै स' बेनिखायनो आं दिनै आंनि जालु जाला बेरायलु बेरायला इउटुब चेनेलाव तामिलनाडु जायगाखौ नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना नायदे तामिलनाडु जायगाया माबायदि नायदो नै आंनि अनजाग्रा लोगोफोर आं नोंथांमोना दिन्थिजोब्बाय तामिलनाडु टाउना माबायदि नोंथांमोना तामिलनाडु टाउनखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां नंगौना नङा मोनदोंना मोना मोजां कमेन्टआव खोन्थाहरदो आरो दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे समायना जायगा दिन्थिनो लानानै फैबावदों नायनै लोगोफोर तामिलनाडुआ कक'नाट गार्डेनजोंनो बुंफबनाय बेसेबां समायना सोरगिदिं नायनै लोगोफोर नुदोंना लोगोफोर दिनैनि तामिलनाडु टाउन नोंथांमोना दिन्थिनाय ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो लोगोसे नै लोगोफोर नोंथांमोना आंनि उनाव सासे मानसि नुदों नाय लोगोफोर बेनो जाबाय आंनि बेस्ट फ्रेन्ड नोंथांमोना नाय बेनि सोमोन्दैबो आङो मालाबा भिडिअ लानानै फैगोन बिनि मुङा मा आरो बिथाङा मा मावो दे लोगोफोर दे बिदिब्ला जोङो दिनैनि ब्लगखौ दोनथ'नोसै नोंथांमोना गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेबावदो दे बाय बाय बासा नुबाय नोङो माबायदि बानायो ब्लग बानायनाया नुबाय दा दायो बेखौ एडिटिं खालामहैनोसै आरो हगारनोसै थौदो थांनोसै न'आव ओइ बिमा नों दाना माथो आंखौ एसेबो पात्ताखौनो लाला हो नों दाना आंखौ अनला नामाब्रा बिमा माबा दाना आंनि गाननाय जोमनाय सुनोनो गोसोखांला माथो नोङो जिफ्रानो हनै गांसेबो साफा गैला माखौ गाननानै अफिस थांबावनांगौ जाखो आंलाय नोंखौ जोथोन लायाखै दे सोरखौथो जोथोन लाबोगासिनोहाय हौवा मानोथो बिदि बुङो नोंखौ जोथोन लायनो बुरै बोलायबाय माथो दा बुरै देहा जाबाय फिसौफोरखौ लानानै बेरायनाय फिसौफोरखौ लानानै जानायल'सै दा आंहा खामानियालाय नोंहालाय बिहामजो दंखायो माथो बिहामजोफोरनो सुनो होनो हाया गाननाय जोमनायफोरखौ बिमा आंनि गाननाय जोमनाय जिफोरखौलाय बिहामजोनो माबायदि सुनो होनांगौ जाखो आंलाय लाजिया नामा आङो हाब सोरबा बिहामजोखौनो लाजिबाय बिहामजोआलाय गावनि फिसाजोसो दा फिसाजो होननानै जुदि नों गरायना लाबायब्लालाय नोंनि गोसोआव नोंलाय माखौथो लाजिबावनांगौ जाखो फिसाजोआ बिफानि गाननाय जोमनाय सुवाब्लालाय सोरनिथो सुनांगौ जाखो नों सुवाबा सुवा होनब्रा मानोथो एसेबां फिदिं फिदा बुंबाय थानांगौ लाजियो आरोलै बिहामजोनो होनो लाजिबालाय लाजियो गावबागाव सुना लाहाय आंखौ थोनबाय थानाङा ओरैनोबा सिंफोरानो हालायलांला ए बुरै हौवानि खामायनाय फैसाखौल' नांगौ नोंनो हा हौवानि गाननाय जोमनाय जिखौबा सुना होनो हाया नों बुरि जाबाय नोंहा जिरायनायनि सम आं बोराय जाबाय ओमफ्राय आंहा मा मावख्रुबनायनि सम आंहालाय सम जायाखै जिरायना जानो हा मा जादों आइ आफा मानोथो दावराव नोंसोरलाय नुवाखै बिहामजो गावनि गाननाय जोमनाय जिखौ सानफ्रोमबो आंल' सुना होनांगौ ओरैनो हा सिंफ्रानो हाला गावबो सुना लाबानो जायो खालि आंखौल' सुना होना बेसेरा आयै आफाया सानसे अफिसाव थायो नों न'आवसो थायो दा ओरैनो आफानि गाननाय जोमनायखौ सुना होनायालाय माथो जाखो थाय दरखार गैया गाव गाननाय गाव जि गाव सुदों सुवा आङो दरखार गैया आफा आइया सुवाबाबो आं सुगोन दे नोंनि जेसेबां गाननाय जोमनाय लेथ्रा दङ आंनो लानानै फै नाङा दे बिहामजो आंनो सुना लासिगोन दिनै आइ आफानिफ्राय मोनसे बुद्धि सोलोंनो हाबाय आङो र' बे बुद्धिखौ आंबो देरहानायाव बाहायनोसै ओइ सोरांसि नों सानसे मा खालामना थाबाय थायो नों सानसे मबाइलावनो थाबाय थायो नामाब्रा मानसिया जेनेबा नों मा बुंनो नागिरदों आं मैया दाखालिनो लंपेन्ट गांनै गस्ला गांनै सोमनानै दोनो बेफोरखौ नायना सुनो हाया नोङो हौवानि गाननाय जोमनाय सुनो नङाब्ला मानोथोब्रा नोंलाय ओइ देरहा नोंलाय आंखौ मा सानखो आं ओंखाम ओंख्रि संनानैबो जाहोनांगौ नोंनो गाननाय जोमनायबो सुना होनांगौ नोंहा आथिं गैया ना आखाइ गैया नोंहा सुना लानो हाया नोंनि मोदोमाव नोंसो गानो नोंनि जिखौनो सुना ला आरो मैला मैला सुवा ए आंनि खामायनाय फैसाखौल' नांगौ नोंनो हो आंनि जि जोम सुना होआ आरोना नोङो
मानो सुनो आंलाय मालाय आयानो बा आफानिखौ सुवा मालाय आफायानो गावनो हारसिं सुना लानोसैनो नोंबो हारसिं सुना ला आरो आंलाय मा दरखार सुनो सुवा आङो बिहामजो आयु नोंबो हुवाखौ बेबायदि बाहायो नायलाय ओइ सरासरिनि आखल लानायलाय मा बुंदों बियो गावबागाव सुना लानांगौनो गाननाय जोमनाय ए दानिफ्रायनो हुवाखौ बेफोरबायदि नासयना जानो गोरों जाबायना माथो बेलाय दिनै दिनै बिराद गामि बेरायग्रा जादोंना बियो बे बारा गामि गिदिंनानैनो बियो बेफोरबायदि हुवाफोरजों न'खराव उल्था उल्था बुंफाग्रा जाबाय औलाय आयै बिनिखायनो हिनजाव मानसिफ्रा बारा बेरायनोनो नाङा हिनजाव मानसिफ्रा बेरायनाय माने न'खरनि खोथा रायलायनाय बुद्धि फोरोंलायनाय सोरखौबा रायखोमालायनाय बिनि अनगा जेबो गैया मोजां आखल सोलोंदों आरो गियानि हिनजाव होनो बेफोरखौ हुवानि गाननाय जोमनाय सुवा हुवानि थाखा फैसाखौल' दाजावो आयै आं मोजां ना गाज्रि बे बाथ्राखौ बुङैनि सिगाङावनो एसे आवगायाव नोंजों आरो आफाजों मा जादोंमोन बेखौ गोसोखांबा एसे मोजां जागौमोन नैबे जायगायावनो जादोंमोन आरोना बिहामजो लाजिया नोङो माखौ लाजिनो आयै बाथ्रायाव दङ बिमा बिफा जेरै फिसा थिग बेबायदिनो नोंसोरथ' दायो बिमा बिफाना नोंसोरनि आखलखौ जि नुयो बेखौथ' जोंबो सोलोंगोन आफाया जुदि गावनि गाननाय जोमनायखौ गावनो सुना लानो हायोब्ला देरहायाबो हानांगोन नों जेरै आराम थानो लुबैयो आंबोथ' आराम थानो लुबैयोना आंबोथ' सानसे न'खरनि खामानि मावो स' बे खोथाया माने नासयलायनाय नङा आरोना गाव गावनि खामानिखौ गाव गाव मावना लाब्ला मोजां आरो बे खोथायालाय नंगौ आयै नोंसोर जे दिन्थिगोन बेखौनो जोंबो सोलोंगोन नोंसोर मोजांबानो जोंबो मोजां नोंसोर गाज्रि दिन्थिलांबानो जोंबो गाज्रि जागोन दाना गासैबो दायखौनो बिमा बिफानियाव होनोसै एसेबां बुजिनाब्ला नोंलाय मानोथो तास गेलेयो नोंलाय मानोथो जुमाय लोङो नोंलाय मानोथो हिनजावखौ रायो मानोथो फिसाजोनि सिगाङाव गासैखौबो दिन्थियो बिदिब्ला नों फिसाजोनो मोजां दिन्थिनाय जादों ना गाज्रि दिन्थिनाय जादों फाट मिथियालां बेफोरखौबा आयै बिसोर मा जाजोबखो माने बिसोरो जों बिमा बिफाया मा रायलायो मा थायो बेफोरखौसो ध्यान होबाय थायो बिसोरो नंमारगौहाय बिमा बिफाया जे मावो बेखौनो फिसाफ्राबो मावो बेनिखायनो फिसाफोरनि सिगाङाव बिमा बिफाफ्रा माब्लाबाबो गाज्रि आखल दिन्थिनो नांथारा फिसाफ्रा सोलोंमारथारो बाबा सना नोंनि आइया खामानि मावदों नों बेयावनो दलद जिरायनानै थाथ'दियाबा आं खिनानै फैनि दै जेरावबो थाङा दे बाबा दै नङाबा दुम होनगोनबो दे बाबा दै आं होननानै फैनि सना बाबा दै थाथ'दे बाबा दै आयै बे बोथोरफोरा मा जाबावगोन मासे गरम ओंखाम ओंख्रि संखांबाय र' बिफाया फिसालाखौ दसे लानायावनो हाखु दाखु खामानिफोरखौ मावस्रांना लायो आं ओंखाम ओंख्रिखौथ' संखांबाय ओंखाम ओंख्रियाथ' मोनबाय दायो मावनो मा दंबावोलाय मोसौ गहालिफोरखौ सिबना लानोसै मोसौ गहालिखौ सिबखांनानै हाखु दाखु जिफोरखौ सुना लासिन लानोसै आं बिफा लानायावनो मानसि लानायावनो खामानिफोरखौ मावना लायाबाथाय जाथारा गथ' गोनांबाथाय आयौ मासे खस्थ' दानो गाइखेर जानोसो गाबसिगोन बियो र' हाखु दाखु मावना लाखानि आं बिफा दसे लानायावनो बे बिमाया नायखायाखै बियो फिसाखौ नायखायाखै बियो आयै आबौ सना र' आबौ र' मा जागोन बिसोर आलावरि बिमा बिफाजों आं दसे लायाबानो सोगाबो बहा थांजोबखो बिसोर बिमा बिफाया फिसौखौ बिदि आलायन्थनि सोगाबबाय थानो जोंफोर लाबालाय माथो गथ'फ्रा गाबानो बिसोर लाबा मानो एसां गाबो गथ'फ्रा आलावरि फिसा सासेखौनो बानानै खामानि मावनो हाया बिसनाफ्राव जालदाम जुलदुम दोननायबाय आरो बे गोलैनो मानो मासे आलावरि ना बहाबा लाइटसो मारिहैखो ना माखो फिसौखौ बिदि सोगाबबाय थानो दा बायदियाव आं गैयाब्ला फिसौआ गाबैनो थैलांगोन आयै आबौ सना गोलैसिगोन आयै फिसौ गोलैमारबाय अब थांजोबखा गुन्दा गुन्दिफोर फिसाया गोलैलालांबाय अबाव लाइन मारिहैखो नोंसोरो आयै अन्थाव बाथाव गथ'खौ बिमाबो गैया बिफाबो गैया आयै आबौ सिंफोरासो बायलायलांबाय दा फै आबौ फै गुन्दा गुन्दिफोर बिमाबो गैला बिफाबो गैला
बबेयाव थैया थाहैजोबखो नोंसोरो फिसाखौ बिदि आलाय आन्थारि दोननानै आयै सिथा बथा सिथा आबौ हा मा जाखो ना बाबायासो माबा मोनसे जाबाय हा मा जाखो आयै मा जाखो होनदों बहा थाङो बहा मा खालामो फिसा सासेखौनो नाया हा फिफायानोथ' लादोंमोन फिफाखौ लानो होनानैथ' आं खामानि मावदोंमोन ना बहा थांखो फिफायालाय बेफोरबायदि गथ'खौ हारसिं दोनो आयै बे दा मानबायनो हाफुनाय बिखि दलद थायो बे बिसनायाव गान्दु होथेया मा होथेया बेफोरबायदि गथ'खौ गारनानै दोनो आयै हनै पाक्काफोराव गोलैनानै खर'फ्रा माबा मोनसे जायोब्ला सोरनि लस जागौमोन मिजिं बबेयाव थैया थाहैखो नोङो फिसाला सासे लानो हाया साला खामानिबो मावा फिसालाबो लाना होआ आयै बाबा नों गोलैदोंसोना जेबो जायाखैथ' खर'फोरा आथिंफोरा आखाइफोरा जेबो जायाखैथ' माबा मोनसे जानायमोनब्ला सोरनि खहा जागौमोन नोंनि ना आंनि हा थाखा फैसा गैयिफोराव फिसा सासेखौ बानानै खामानि मावनो हाया नामा मासेबां आलावरि दानि बिहामजोफोरा जोंफोरलाय माथो गोदो बिखुनथिं सासे सिगांथिं सासे लानानै खामानि मावै जाहोबोनानै फेदेरबोबाय नोंस्रालाय मा सासे फिसाखौनो हाया आलावरि साला दसे सम उन्दुनो होननानै सानबाय आङो दसे सम आं लायोनो फिसाखौ खोलैबाय मा बाबा नों गोलैदोंमोन आयै बाबा जेबो जायासै आयै बाबा नों माबा मोनसे जानायमोनब्ला आं माबायदि थांनानै थागौमोन आबा सना दे नों फैबाय आंलाय बाबाया हारसिं दङदां होननानै जा हाखु दाखु खिदों नों एफा थाबसि सुखांबाय आरो बिमा र' आं दै लोंना फैग्रोनि दे ओमफ्राय लानोसै आं थैनो रोङै पापिया खालि जानाय खिनाय लोंनाय हासुनाय उन्दुनाय गेलेनाय बिदिल'सै बिनि खमसे खम खिनो थाङो आंनोथ' खोन्थालांनो हायोना बिबैनोथ' होलांनो हायोना बिदिबो गैया फिसाया माबा मोनसे जादोंगौबा सोरनिल' जागौमोन देलाय आयै मानो बेबायदि बे फिफायालाय मानो एसेबो फिसानि सायाव अननाय गैया मानो एसेबो फिसाखौ गोरोबथा गैया ओरैनोल'सो फिफा जानो लुबैयो बिसोरो अननायानो गैया फिसानि फारसे आबा सना हा मा जादों दे दे मा जादों अखा हाखांनायनि उनाव साथा हम नोङो पापि साला खालि जानाय खिनाय हासुनाय सानसेयाव बोथिथाम जागोन